हेलो लोगोफोर लोगोफोर दिनै आं नोंथांमोननि सेराव फिन बिदि इन्टारेस्टिं फेक्ट्सनि सायाव बर' भिडिअ लानानै फैलायबाय। नोंथांमोना थाम्बनेइलाव नुखाबाय जानांगौ दिनै आं बेसेबां सोमोनांथाव आरो गोमोथाव खोथाफोरनि बागै नोंथांमोननि सेराव सावरायनो थांगासिनो। नोंथांमोना बे चेनेलाव गोदानै फैदोंब्ला प्लिज अननानै चेनेलखौ साबस्क्राइब खालामनानै ला आरो सापर्ट खालाम। नोंथांमोननि सापर्टआ जोंनि थाखाय गोनांथार। जों बांद्राय गोबाव खालामालासिनो भिडिअखौ जागायनोसै। थ'दो लोगोफोर जों भिडिअखौ जागायनोसै। फेक्ट नाम्बार 5। लोगोफोर बे सावगारिखौ नाय। बे सावगारियाव जोंना मा दं? क्रकडाइल, जायखौ जों घोरेल बुङो। बे घोरेला नोंथांमोन 2 घन्टा सम हां लायालासिनो दै सिङाव थानो हायो। मैहुर खालामनो थाखाय माने शिकार खालामनो थाखाय 2 घन्टा। वाव, सानदो लोगोफोर, जोङो 30 सेकेन्ड 20 सेकेन्डखौनो थानो हाया। 2 घन्टा। फेक्ट नाम्बार 4। मानसिया थैयोब्ला जोंना मानसिनि अंगफोरा खामानि होनाया थाबथायो। आरो बे अंगफोरनि जोंना मोनसे अंगआ बयनिख्रुइबो जोबथियाव खामानि होनाया थाबथायो। माने बयनिख्रुइबो सब अंगआ खामानि होनाया थाबथानायनि उनाव बे अंगआ जोबथियाव खामानि होनाया थाबथायो, माने बन्द जायो। बे जाहैबाय जोंना खोमा। आरो मानसिया थैयोब्ला माने जोंना मानसिया थैयोब्ला बे हार्टआ दुब दुब जायो जोंना मैखुन। बे हार्टआ जोंना बन्द जायो। थै खारस्रानाया जोंना बन्द जायो। बेनि उनाव जोंना जोबथियाव खोमा, माने जोबथियाव जोंना खोमाया खामानि होनाया, मानसिनि अंगफोरनि एकदम जोबथियाव खोमाया जोंनिया खामानि होनाया बन्द जायो। माने जोंना बे हार्टआ जोंना दुब दुब होननाया गैलाब्ला, थैया खारलाब्ला बे जों मानसिया थैखाबायानो। नाथाय थैनायनि उनावबो खोमाया 20 सेकेन्डसो समनि थाखाय हमदांनो हायो, खोनानो हायो गावनि खाथिनिखौ। वाव। फेक्ट नाम्बार 3। नोंथांमोना माखासेया मिथिखागौ जानांगौ, नाथाय जायफोरा मिथिया बिसोरनि थाखाय आं खिन्थानोसै। बुहुमनि बयनिख्रुइबो देरसिन हादोरा जाहैबाय जोंना रासिया, आरो नैथियाव दङ जोंना कानाडा, आरो जोंना थामथियाव USA आमेरिका, आरो जोंना भारत हादरा बेसे नाम्बाराव दं नोंथांमोना मिथिनो लुबैदों जानांगौ। जोंना भारत हादरा 7 नाम्बाराव दं। 7 नाम्बार माने 7 नाम्बाराव। गिदिरसिननि माने अरथाइनि हिसाबै गिदिरसिन हादोर हिसाबै जोंना भारत हादरा 7 नाम्बाराव, आरो 4 नाम्बाराव चाइना। फेक्ट नाम्बार 2। 1982 आव मोनसे हरर मुभि फैदोंमोन। बेनि मुङा जाहैबाय पल्टारगेइस्ट। आरो बे मुभिनि मिथिनो गोनां खोथाया जाहैबाय, बेहाय कास्ट खालामनाय माने बेयाव मुभियाव खामानि मावनाय सुबुंफोरा सासेयै बांसिनानो जिउ गोमालांदोंमोन आनएक्सपेक्टेड डेथनि जोहै। माने जानो हायै, माने जाहोन गैयै थैनाय, माने बेमार गैया मा गैया हारसिं थैलांगासिनो दंमोन। आरो बेवहाय 12 बोसोर बैसोनिबो सासे गथ' खामानि मावदोंमोन बे मुभियाव। आरो बेबो बिदिनो आनएक्सपेक्टेड जाहोननि थाखाय जिउ गोमादोंमोन। बे थारैनो सोमोनांथाव लोगोफोर। फेक्ट नाम्बार 1। लोगोफोर, जों बयबो मबाइलनि मेगापिक्सेल्स, केमेरानि मेगापिक्सेल्सनि बारै सावरायो। माने DSLR फोरनि, जेनेबा बे मबाइला 32 MP केमेरा दं बिदि। नाथाय लोगोफोर, जों मालाबा सानफेरदोंना मानसिनि मेगना बेसेबां मेगापिक्सेल्सनि? मानसिनि मेगनाबोथ' मोनसे केमेरा बायदिनो। आरो बेवहाय जोंना मेम'रिबो गैबावा, माने आनलिमिटेड मेम'रि। जि नुयो बेनो जोंना रेकर्ड जानानै थायो। केमेराफोराथ' मेम'रि फुल जाबावोसो। आरो मानसिनि मेगनाथ' जोंनिया ब्लारबो जानो नागिरा, फुरा क्लियार। आरो वाइड एंगोल नांगौ ना मा नांगौ, एसे जुमबो खालामजायो मेगनखौ एसे गिदिर खालामोबानो। बे मेगननि मेगापिक्सेला बेसेबां नोंथांमोना मिथिगौ ना? बे जाहैबाय जोंना 570, माने 576 मेगापिक्सेल। लोगोफोर, दिनैनि भिडिअखौ बेखिनियावनो दोनथ'नोसै। आरो नोंथांमोना भिडिअखौ मोजां मोनदोंब्ला प्लिज चेनेलखौ साबस्क्राइब खालामनानै ला। नोंथांमोननियाव गुरै आरज, चेनेलखौ साबस्क्राइब खालामनानै ला आरो शेयार खालामनानै हो। नोंथांमोना भिडिअखौ शेयार खालामनानै हो। आरो बिदिनो फिन नोंथांमोननि सेराव आं बिदि भिडिअ लानानै फैबावगोन। टिल देन टाटा बाय बाय लोगोफोर।